नै नोंथांमोन फान्थाव सावलायबाय आं होननानै आलु सावदो दे बिलाथि सावदो जानोसै अर हांदो आखाया अखा हादोना अर हांनायखौ नुदों माबाफोरा बिलाहि सावदो फान्थाव सावदो रुसुन सावदो दे आं देखायना होबाय थानि रायलायबाय था नैखौ दानजोबबायबालाय मुवा खालाम जागौमोन एसेबां मोजां फाखनदो दे दिननिया बांसिन मोजां जागोन मुवा मा जागोन दा बाथौया खोथा सोंग्रो फायाना बाबु दे बाथौयाथ' थांबाय मैयानो आसलि बाथौया लागाव लायबाय आं होनना बुं हा दैबो जाबाय जुमायबो जाबाय बियो नङा बाबु नंगौ दैबो जागोन जखायबो जागोन सेरेबबो जाबाय सब जाजागोन गिलुआलाय बेदर जानायसो बोथोर बेदर जानाय बेदरखौलाय मानो लाबोदिया दिनै मा होनना जेनेबा लाबोगोन बिसेबा जायोबा दा बहा बेदर मोनजानो मा खालामदो नों इयाव मा खालामदो न'आव दा मा सावदो नोङो रुसुन मा रुसुनलै रुसुन बानलु बोरै नायनि टमेट' रुसुनखौ नायनि बोरै अरसखौनो ब्रायखो बन दामबालाय अरसखौ नायनांगोन नायनोबा रुसुनखौ अरसखौबो बोरै मन अराव नायनो फोरोंनासो गाबगासिनो दं पिरु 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 होनदों नामा मा गाबदोलै बाबु एसे साजायबाय दं मा बाथ्रा दे सुन दे होनदो फोरोंदो खोनायाखै दे बोरै मोनाखै नामा मोनाखै मोनदोब्रा मोनगासिनो दङ मोनसे मोनो आरो मोनसे मोनबावो बाखि दङ आरो बांद्राय मोनबाबो मोजां नङा गेब्लेजोबो माथो ससेखौनो हायाखै मानसियानो हाथायावना ओंखाम बोथोरबाबो दे बेदरखौ बुखिदो बोरै बोरै बुखिनांगौ दालाय बाबुफोर मा खबर अखा बोथोरनि होननानै दे अखा बोथोरनि संनाय सावनायफोरा माबोरै जाखो दिनै सोर मा लाबोदो जों बाजाराव फैबाय जानोसै मोनाबिलि जाबाय सोरबा मा लाबोदों मा लाबा बेदर गोरान ना गोरान हांफ्रामदो अखा बोथोरनि दाउखा दाउस्रि गाबदो दा नोंसोरबो खोनादो जानांगौ फेनसो गाबदो
दानिया सावगासिनो दङ जों जानायनि थाखाय अराव नाय गोजा गोजा कालारनि मा सावदो नोङो टमेट' होनना बुङोब्रा टमेट' ओमफ्राय बानलु सिरिस गाबदो बोरै दाउस्रि गाबदोब्रा जे होनदो मा दाउनि बे साबजानाया बाबु मिथियालै मिथियाखै दे मा सावदो नोङो मा सावबाय थादो टमेट' सावदोब्रा बोरै टमेट' अराव दङब्रा मा बाखाय खिब्लुबाय थादो बानलुब्रा माइलै इमा बानलुलै बानलु सावना एसे गोसोम जाबाय माथो मा खालामनायदों नों बानलुखौ जागोनब्रा जागौन आं जागौन होननानै जागोन